खुलुमबाय। आंनि नामा गान्दा बसुमतारी। आंनि गामिया जाहारबारि सल'हाट। दाखालि थांनाय 17 थारिख बिस्थिबाराव आं जोबथेसालिनिफ्राय मुखुलि जाबोदों। आं दा न'आव दङ। आं दिनै आंनि बिमा बुरिखौ लोगो मोनदों। आंनि फंबाय फिसालाखौ लोगो मोनदों। नाथाय आङो मा होनोब्ला आंनि अनसुलि बिसिखौ आं लोगो मोनफैयासै। बियो गुबुन हौवाजों जुलि जाहैबाय। बिसोरथ' हाबा जाहैदों नंगौ। आंजोंथ' डाइभर्स जायाखै। आं जेलावसो दंमोन। आंजों फाथैलाइ बिसियाखै। फैफिनदो नों आइ जोंखौ अननानै। हेल' लोगोफोर, गुड इभिनिं। नोंथांमोनाथ' दिनैनि भिडिअखौ टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र' नायनानै बयबो मिथिखाबाय जानांगौ आरो गोबाङानो फेसबुकआव नुखाबाय जानांगौ आरो दासाननैसोथ' निउसबो सोलिबाय दंखायो, इउटुबावबो नुबाय दङ जानो हागौ। आं सोरनि सायाव भिडिअ लाबोदों होनोब्ला नोंथांमोनाथ' इन्ट्र' भिडिअ आरो थाम्बनेलाव नायनानै बयबो एसेबाबो मिथिनानै मोनखाबाय आरोना। गान्दा सारखौथ' नोंथांमोना बयबो मिथिखायो आरोना। 12 बोसोर जेल जानानै दा गनानै फैबाय। बेनिफ्राय दा गावनि अनजालि बिसिखौ न'आव नुफैयाखै आरोना। मानो होनोब्ला बिनि हिन्जाव अनजालि बिसिया गुबुनजों हाबा जाहैबाय। बिनिसिम मोनसे भिडिअ लाबोदों आरोना। गान्दा सारा दा गावनि बिसिनिसिम मा रिप्लाइ भिडिअ फैदों, नोंथांमोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायबा मिथिनानै मोनगोन। आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलां। बिदिब्ला लोगोफोर, फार्स्टआवनो नैबे आपडेट भिडिअखौ नायनानै लाग्रो। दिनै आङो जोबथेसालिनिफ्राय गोबाव सम जोबथेसालियाव गावनि जिउखौ जाबन जुबन होनानै दिनै सारमोननि अननायाव आङो न'आव फैनो, जोबथेसालिनिफ्राय गनानै आं न'आव सफैबाय। दा सफैनानै आं माखासे मानसिखौ लोगो मोनफैयाखै। दा आंनि फेमिलि गान्थ्रि बसुमतारीया दा बे न'खरखौ नागारनानै थांदों। आरो बियो, जों खोनानो मोनदों बा जों आसा खालामदों, फिसाफोर दङ नै, फिसौजो सासे मोनबाय, बे बिमा, बिजामादै, फिसाला। ओमफ्राय बेहा सोलायनायनि थाखाय, आंनि हिन्जावा गोसोखौ सोलायनायनि थाखाय बुहुद सम दङ। मालाबाबो दासान, आं दिनै गुबुन हौवाजों गावनि बुहुलाव हाबा जाहैफ्लांबाय होननानै दिनै नों फैफिनोब्ला आं नोंखौ दाबो बजबनानै लागोन। आं दा गुबुन हिन्जाव लानाय माने नोंनि फिसाफ्रा सान्थि थानाय नङा बिमा, गोदाव सोराव जागोन। आं बेनि थाखायनो नों आंजों फैफिनोबा आं नोंखौ बजबनानै लागोन। सिगाङाव जेरै संसार जाबोदों बेबायदि संसार जागोन। जेबो सिन्था खालामनो नाङा नोङो। सिगाङाव आंनि माखासे भुलफोरबो दंमोन जानो हागौ, आंखौ निमाहा हो नों। ओमफ्राय जों नोंखौ जे गासिबो, नोंखौ आङो गासिबो दायफोरनि बेसेबां दाय दङ आं नोंखौ क्षमा होगोन बिमा, नों फैफिन। आं एसेबां आसा खालामगासिनो। नोंनि फिसालाया दिनै न' सिङाव उन्दुआ, बिराद लोमजागासिनो। दिनै बिफाखौ मोनबोबाय बे हास्थायै। दाना बिफानि खहायाव मा जाहैबाय, बे आइखौबो जों बयबो जयैनो मोनसिमजोबबा हामगौ होननानै सिन्था खालाम लोमजागासिनो दङ। नों फैफिन, नोंखौ जों गोदाव सोराव खालामा मालाबाबो। दा जेन'बा बिसोरथ' हाबा जाहैदों नंगौ। आंजोंथ' डाइभर्स जायाखै। आं जेलावसो दंमोन। आंजों फाथैलाइ बिसियाखै। दा आंहा बुंनांगौआ बेनो, बै मोनसोरगाव गामिनि बे बिथांमोनहा सासे गथ' गथाय गोनांखा मानसिखौ बोरै हाबा होनो हाखो? बेहाय जेन'बा बे गामिनि गारजेन मानसि गैया नामा बेखौ साननो हानाय सासे फिसाइ गोनां? बेबो गुबुनबा जेबो नङा। आं दिनै हारिनि जिउ बाउसोमग्रा। बिनि हिन्जावखौ दिनैहाय बे जायगायाव बेनि रायजोआ बोरै हाबा होनो हाखो? बे गावबुराया बोरै हाबा होनो हाखो? बिनि हाब भाबखौ मिथियाबा। दा खोथाया बे फैदों, आंनि हिन्जावखौ अननानै हगार हर, जेबो नङा। जों गासिबो रायजो राजाखौ लानानै जों मिलायगोन। जों बेहाय दावराव दावसि जाया, नांलाय खमलाय खालामा। दा बिथाङा आंनि हिन्जावखौ लांनानै दंहैयो। बिथांनिसिमबो आं नोंखौ जेबो खालामा, नोंखौ आं जेबो केस खालामा, आंनि हिन्जावखौ मोजां हगार हर, आं खावलायदों। आंहा गथ'फोर दङ। आं नोंसोर सिगाङाव संसार जाबाय, बेखौ नों जेबो साननो नांला। हिन्जावखौ आंनो हरफिननांगौ।
नामा आङो बिनि सायाव मा आं जुदि बिथाङा जुदि आंनो हिनजावखौ हरफिनाब्ला आंहा गोबां एभिडेन्स दङ आरो बे एभिडेन्सनि गेजेराव आङो माने सहायनांगोन आङो समाजनि हेफाजाब लानांगोन आइ आफाखौ हेफाजाब लानांगोन आं बिथाङा हराबा आङो आइ आफाजों समाजजों गोरोबनानै आङो बेखौ एफआइआर होनाय जागोन हिनजावखौ आंनो नांगौ आरो समाजनि माखासे गोनांथि लानाय जागोन माखासे खोथाया बेखौ हरसिमाबा समाजनि आयेन बायदि आं खारगोन आरोखि जोंहा जेबो माबा आपत्ति गैया फैफिननो थाफैनो हागोन न'आवनो जों दाबो नोंखौ नेनानै दङ बाबाया बाबाया नोंखौ जेबो खालामा नों फैफिननो हागोन जों नोंखौ गोसोखाङो फैफिनदो नों आइ जोंखौ अननानै आङो बिहामजोखौ बै समनिफ्रायनो आङो नेनानै दङमोन नाथाय मानि आंनि फिसालाया बेसेबां बोसोर जेल जानांदों फिसाला गैयैयाव नों मानो मालायनि खोथा लानानै बेबादि हाबा जाखोमा हैया आरो बे रायजोआबो मानो फिसाइ गोनां फिसा गोनांखौ मानो हाबा होखुमानानै होखो जोंहाबो समाज दं जोंहाबो रायजो राजा दङ आरो मोजां मोजां नों फैफिनदो अननानै जों नोंखौ जेबो खालाया अननानै फैयोबा जोंनोबो मोजां नोंनि फिसाया दि बेसेबांबा गोबावनिफ्रायनो जेल जानानै दा नोंखौ हास्थायनानै दं आरो उन्दैनिफ्रायनो गारनानै थांबाय बे गथ'फोरखौ आङो उन्दैनिफ्राय फेदेरजासे आं खांबोबाय दिनै बिफा मोना बिमा मोना जानांबाय फिसौफ्रा बुद्धि रोंजोब्बाय सासेया हाबा जाबाय बेखौ अननानै नोङो फैफिनथारनांगोन जोङो आरो फैफिनाबा जों एरेस्ट खालायनाय जागोन बिजामादै जानानै आइखौ खावलायदों नों फैफिनदो आयै जोंनि मोखांखौ नायनानै आफायाबो नोंखौ जेबो खालामा नों फैफिनदो आयै जोङो आंनि बिबनाय फिसा जायो गान्दाया दिनैहाय बिथाङा जेलाव 11 बोसोर जेल जोबथेसालियाव थानानै बिथाङा मैया दाखालि जेलनिफ्राय उदां जाबोबाय फैनायनि नायफैबा बिथाङा गावनि आंगोनि बिसि बिथांखौ नुफैनो मोनाखै दा बै समावहाय जाय मानसिया मोनसोरगाव गामियावहाय हाबा जाहैदोंमोन एबा जुलि जाहैदोंमोन नाथाय बिथाङा दिनैसिम जेबो एनअसि हरनाय जायाखै गामिनिफ्रायबो जेबो गावबुरा थुबुराफ्राबो जेबो एनअसि हरनाय जायाखै बिथांनि हाबा जाखुमाहैनायखौ मोनथियाखैमोन दा बिथाङा गावनि आंगो बिसिखौहाय दिनैहाय फैफिनजानो लुबैदों आरो न'खरनि गावनि फिसाला आरो बिजामादै फिसाजो बिमा गासिबो लानानै दिनैहाय बिथांखौहाय गान्थ्रि बिथांखौहाय दिनैहाय हांख्राय हरफिननाय जादों बिथाङा गावनि गोसो खुसियै फैफिननो हागोन आरो बिथाङाबो गान्दायाबो दिनै गोसो खुसियै नाजावना लाफिनगोन आं बेखौनो खावलायहरनाय जाहैबाय बिथाङा अननानै फैफिनथों समाजनि आयेन बायदि खारनाय जागोन बेखौ बुंखानाय खुलुमबाय आंनि नामा गान्दा बसुमतारी आंनि गामिया जाहारबारि सल'हाट दाखालि थांनाय 17 थारिख बिस्थिबाराव आं जोबथेसालिनिफ्राय मुखुलि जाबोदों आं दा न'आव दङ आं दिनै न'आव सफैनानै गोबां मोजां मोनदों गोबां रायजो राजाखौ लोगो मोनदों दिनै आंनि बिमा बुरिखौ लोगो मोनदों आंनि फंबाय फिसाजो फिसालाखौ लोगो मोनदों नाथाय आङो मा होनोब्ला आंनि अनसुलि बिसिखौ आं लोगो मोनफैयासै बे आंखौ नेनो हायासै बियो मा सानखो गनाय नंला साननानै बियो गुबुन हौवाजों जुलि जाहैबाय नाथाय बिसोरो गुबुन हौवाजों जुलि जाहैदोंबाबो नाथाय आं जोबथेसालिनिफ्राय आं दिनै उदां जाबोबाय नाथाय आङो गोसोखांदों आंनि अनसुलि हिनजावखौ आंनि हिनजावनि नामा गान्थ्रि बसुमतारी बे बनसंगुरि गामिनिमोन नाथाय आंनि हिनजावा बिदि नङामोन बियो मालायनि माखासे बारहावा गाज्रि लानानै बियो भुल गोरोन्थि खालामनानै लाबाय गावनि लाइफखौ दा थेवबाबो आं गोसोखांदों दिनै आंनि फिसाफोरखौ लानानै दिनै फिसाफ्रा गोसोखांनानै गाबगासिनो जाया लोङा थागासिनो दङ दिनै बिफाखौ दिनै गाव जेसेबां नाजादों जुजिनायाव दिनै सारमोननि नाजानायाव बा सोरनिबा नाजानायाव दिनै गासिबो एनडिबिखौ जोबथेसालिनि दरखौ जोखावनानै लाबोनो हादों आं धन्यबाद जासिदों दिनै आं हिनजावखौ गोसोखांनानै दिनैहाय जेन'बा हिनजावा बै मोनसोरगाव गामियाव
हाबा जाहैदों फिसा सानै दङ गेदेर गेदेर जाबाय उन्दै उन्दैयावनो गारबोदों नाथाय बिसोरो मा खालामनानै जादों बे न'खराव गावसोरसो मिथिगौ गावसोर जाबन जिबन खालामनानै दिनै बिसोरो देरबाय गिदिर गोलाव जालांबाय दिनै बुजिनो हानाय जाबाय बिनि फिसाफ्रा अथराइस जेबो गैया बिसोर हाबा जानायनि जोंनो रायजोनो अथराइस दिनै आंहाबो संसारनि खोथा दङ फेमिलिनि खोथा दङ आंहा दिनैहाय आं गाबोन गुबुन हिनजाव लागोन नाथाय आंनि फिसाफोरनि समस्या मोजां जानाय नङा गुबुन हिनजाव लानांगौबा आं ओरैनो थागोन आं हिनजावखौ लाया दा आंनि अनसुलि बिसिया आं खोनानाय बायदिबा दहाय फुङाव सोरबा सासे मानसिनाव कल खालामदोंमोन बा बेनि जाय मानसिजों हाबा जाहैदोंमोन बे हौवाया बुंहरदोंमोन बियो लांफैयोब्ला गथ' सानै दङ आं बेखौ लाखिगोन बेखौ लानानै थांनो हागोन आंहा अपसन गैया होननानै बुंदों जोबोद गोजोननाय मोन्दों बिदि खोथा मेसेज मोननाय लोगो लोगो आरो आंनि अनसुलि बिसि गानथ्रि बसुमतारिया बुंदों सोरनिबा सिगाङाव बुंहरदों बियोहाय गाव जबरदस्ति लांफैयोबा आं थांनोसै संसार जाहैसिनसै होननानै बुंदों आं बिराद गोजोननाय मोन्दों नों जुदि गावनि भुलखौ साननानै आंनि न'खराव फैफिननो नागिरदों आंहा बेहाय अपसन गैया जों सिगाङाव जेरै संसार जादों बेबायदिनो जागोन आं नोंखौ आथिंजों आखाइजों खालामनानै जाया बिमा नों फैफिन गथ'फोरखौ सान फिसौजो दङ दिनै नोंनि नोंखुनजोआ दिनै नोंखौ खावलायदों नोंखौ गामिनि रायजो राजाया खावलायदों गोबां मानसिया खावलायदों गोबां मानसिया जथुम जानानै आंनि न'आव हाजार मानसि फैदों नोंनो मिथिगौ नोंनो खोनाबाय जानो हागौ बिमा दिनै आंनि मोखांखौ खनसे गोसोखां दिनै सिगाङाव आंनि भुल बुजियाखौ आंबो मोनथिदों आंखौ निमाहा हो बै समाव थासारिया मोजां नङैयाव आङो दिनै हारिनि थाखाय खारखुमा थानांदों नाथाय आं नोंखौ मोजाङै अननो हायाखै नोंनो आं जेबो होनो हायाखै बिमा बेहाय आं नोंनि भुलबो साना नोंनि भुल गोरोन्थिफोरखौ जों सानैजों जों सल्भ खालामनानै लागोन नों आंनि न'आव फैफिन बिमा आं नोंखौ आलाय सिलाय खालामा दिनै बिमाखौ मोनसिनबा हामगौ नंदों नाय बिमा बिराद लोमजानानै दङ नोंखौ गोसोखाङै ओंखाम जायाखै बियो 17 थारिखनिफ्रायनो नों बेखौ गोसोखां नोंनि दाय भुलखौ आं खेमा होगोन बिमा नों आंखौ बेहाय फैफिननानै आखाइजों आथिंजों खालामगोन मालाबाबो दासान दिनै बिसोरनि लाइफखौ सानदो बिमा आं बेखौदि सानो नों फैफिनगोन बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोनाथ' दिनैनि भिडिअखौ नायनानै नुखाबाय जानांगौ मा बुंखो गान्दा सारा गावनि हिन्जावनिसिम मा फोरमायहरदों नैबे भिडिअखौ जाय फुल नायदों बेथ' मिथिखाबाय जानांगौ आरोना आरो मोनसे खोथा आरोना आंनि मनेटाइज जानाय चेनेलाथ' नोंथांमोनखौ सिगांनो खिथाखादोंमोन आरोना आंनि चेनेला नैबे चेनेला मनेटाइज जाबाय होननानै दा आंना आपडेट होग्रा चेनेला पेमेन्ट मोनबाय आरोना बेसेबां पेमेन्ट मोनदों होननानै बुङोब्ला नोंथांमोना थांनानै ब्लग चेनेलाव नायहैबा मोनगोन आरोना नोंथांमोननि नैबे डिसक्रिपसनाव आङो बै ब्लग चेनेलनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों नोंथांमोना जुदि बेसेबां मोनदों बेखौ मिथिनो लुगैदोंब्ला डिसक्रिपसनाव लिंकखौ होना दोनगोन नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय आरो नैबे भिडिअखौ दिनै 23आव आगारदों आरोना 23 गाबोन 24आव नोंथांमोना ब्लग चेनेलाव नुनो मोनगोन आरोना आं बेसेबां नैबे आपडेट होग्रा चेनेलाव बेसेबां फार्स्ट पेमेन्टखौ बेसेबां मोनदों नोंथांमोना थांनानै नायहैब्ला मिन्थिनानै मोनगोन आरोना बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै आरो सोर आंनि भिडिअखौ बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायो कमेन्ट खालामनानै खिथाहरनो दाबाव बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोननो थाखाय आंनि मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय बाय बाय